हेलो रायजोफोर खुलुमबाय गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौहाय आंनि बे आरबिटिजि चेनेलाव आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय। रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला अननानै स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै रायजोफोर आं दिनै नोंथांमोनजों नैबे बाथ्राखौसो सावरायनो लुबैदों। बेनो जाहैबाय जोंहा खोनानो मोन्दों, जों ससियेल मिडियायाव नुदों जे फैगौ 18 अक्ट'आवहाय जोंनि जे दावहारु एक्स-एनडि-एफ-बि जोहोलावफोर जायफोर जेलाव दङ, दा बिथांमोननि थाखाय जोंहा कर्टनिफ्राय मोनसे जोबथा रायदान फोसावसिगोन होननानै जों मिथिदों। दा बेखौ लानानैनो आं नैबे बाथ्राखौ बुंनो नागिरदों रायजोफोर, जे जोङो बिथांमोननि गावनि जिउखौ बाउसोमनानै नांबोनाय, हारिखौ रैखाथि होबोनाय, हारिनि थाखाय खामानि मावबोनाय जायफोर जोंनि दावहारु बिदा फंबायफोर अर्थात एक्स-एनडि-एफ-बि बिथांमोन, दा बिथांमोनखौ जोंनि बर' रायजो राजाया थारैनो बावबाय नामा, बावनानै थांबाय नामा? दिनै जोङो नुनो मोनो माने जोंनि माखासे दैदेनगिरिफोराबो सम फैब्लाल' बिथांमोनखौ रायखाङो, सम सफैब्लाल' बिथांमोननि बाथ्राखौ लानानै पलिटिक्स गेलेयो। नाथाय बेफोरो जोंनि थाखाय खुब दुखुनांथाव। बुंनो थाङोब्ला जोङो बै समखौ गोसोखांनानै दिनै बाथ्राखौ रायलायनो गोनां जादों रायजोफोर। मानोना सानसे समाव जोङो रावजोंबो गिजायामोन, रावबो जोंखौ गियामोन आरो रावबो जोंनि हारिखौ माने ओरैबादि मोनसे स्ट्रं जाथि होननानै माने लायामोन। दा बे समाव जोंनि बर' जाथिया बुंनो थाङोबा नासयजानाय, नाख्रेबजानाय, बायदि रोखोमै खालामजानाय बेबायदि अबस्थायाव दङमोन। नाथाय जेब्लानिफ्राय बिथांमोननि जे आफाद, बे आफादा जोनोम जादों, बे आफाद जोनोम जानायनि उननिफ्राय जोंनि बर' जाथिफोरखौ बा बर' हारिखौ एसेब्लाबो गिनो हमदों आरो एसेब्लाबो जोंनि जाथिफोरखौ रेसपेक्ट होनो हमदों। दा नोंथांमोना मोजाङै जुदि गोसोखांनानै नायोब्ला, सानहरोबा हमदांनो हागोन आरो मिथिनो हागोन आरोखि। दा आं नैबे बाथ्राखौ बुंगोन, जाय बिथांमोनहा गावनि जिउखौ बाउसोमनानैब्लाबो, गावनि जिउखौ सेक्रिफाइस खालामनानैब्लाबो बिथांमोना जाथिनिफ्राय नांबोबाय, जाथिनि थाखाय नांबोबाय, हारिखौ सिनायथि होबोबाय, हारिनि थाखाय ओरैबादि थैथाब थांथाब बिथांमोनहा खामानि मावबोबाय। बिथांमोनहा जाथिनि अलखदखौ दिनै मा खालामबोबाय, माने बासायबोबाय। साननो थाङोब्ला बै समफोरखौ बिथांमोना गोसोखांदों। जुदिअबा बिथांमोन गैयामोनब्ला, बिथांमोननि आफादा गैयामोनब्ला जोंनि बर' जाथिया मोनसे समाव जोबस्रांनायनि लामायाव फैबायमोन। जोङो खना खनला खारबाबो बारग'नाय नङामोन बै समाव। दा बिथांमोना गावनि जिउखौ बाउसोमनानैब्लाबो जाथिखौ रैखाथि होदों। सोर दंमोन बे समाव गसंनो बिथांमोननि अनगायै? दा बे आरोखि। दा बेखौ लानानैनो आं सानो दिनैनि दैदेनगिरिफ्राबो साननो गोनां, जायफोर दिनैनि रुलिं गभर्नमेन्टफोराव दङ, जे CEM, EEM, नङा होमबा, सोरबा मन्त्रि, सोरबा MP, सोरबा MLA, बिथांमोनाबो खुब साननो गोनां दं। मानोना बिथांमोननि नाजानायावसो आरो एक्स-एनडि-एफ-बिनि दिनैहाय हाग्रानिफ्राय ओंखारनायनि थाखायसो बिटिआर सरकार बा बिटिआर एकर्डआबो जादों। नाथाय दिनै जों नुनो मोनदों बिटिआर गभर्नमेन्टनि बा बिटिआर सरकारनि जायफोर दैदेनगिरि, बिथांमोननि खुगायाव मावगासिनो दङ, खालामगासिनो दङ, जोङो नाजागासिनो दङ, खालिबो बेखौल' खोनायो। नाथाय जोङो माब्लाबाबो नुफेराखै जे बिथांमोननि थाखाय सोरबा उकिलखौ लोगो हमनानै रायज्लायनाय बा सोरबा माबा मोनसे मा होनो
सरकारखौ नारसिननाय बा सरकारनि सायाव बाथ्रा बुंनाय बै एक्स-एनडिएफबि बिदा फंबायफोरनि जेलाव थानायफोरनि माखासे समस्याफोरखौ सरकारजों सावरायनाय जों माब्लाबाबो ससियेल मिडियाफ्रावबो नुनो मोनाखै आरोखि। खालि बिथांमोना बुङो जोङो मावगासिनो दङ, जों खालामगासिनो दङ। बेयो खुब दुखुनांथाव। दिनै नोंथांमोना बिथांमोननि अननायावनोथ' नैबे प्लेटफर्माव दंफैयो, नाथाय बिथांमोनखौ मानो सिनायनो रोङाखै? फार्स्ट प्रायरिटिया बिटिआर एकर्डनि उनाव सोर जानांगौमोन? बिथांमोननि समस्यानोथ' जानांगौमोन, बिथांमोननि समस्यानोथ' समाधान जानांगौमोन। जोंनि बर' रायजो राजाया मोननांगौ मोनगोन, लासै लासै मोनलांबाय थागोन, नाथाय बिथांमोनहा जा समस्या दङमोन बे बिथांमोननि समस्यासो सिगाङाव जोबग्रोनांगौमोन होननानै आं सानो आरोखि। थ' बे रायजोफोर जोबोद दुखुनांथाव। जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा ओरैबायदि बिथांमोनखौ लानानैसो पलिटिकेल गेलेनो मोजां मोनबाय आरो पलिटिकेल गेलेगासिनो दङ। जेब्ला समा सौफैयो इलेक्सननि, अब्लासो एक्स-एनडिएफबिनि समस्याखौ सुस्रांगोन, सावरायगासिनो दङ, थाबैनो उदां जासिगोन, बेफोरबायदि बाथ्राखौल' जों खोनानो मोनो। नाथाय जोङो मोगथां महराव जाफुंनायखौ दिनैसिमबो नुनो मोनाखै। बियो मा रायजोफोर? दिनै जाथि हारिखौ अननानै गावनि जिउखौ दान होनानै नांबोग्रा जाय जोंनि जात बर'नि जोहोलावफोर, बेखौनो जोङो मान होनो रोङाखै। जोङो बिथांमोनखौनो जोङो सिनायनो रोङाखै। अब्ला जोङो बेसेबां दुखुनांथाव, नङा होमबा रायजोफोर? दा आं बेनिखायनो जोबथारनायाव आंनो बेखौ बयबो रायजो राजा, जोंनि बर' रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैदों जे फैगौ जे 18 अक्ट'आवहाय बिथांमोननि जोबथा रायदान फोसावगोन, बे रायदान फोसावनायनि थाखाय जाहाथे मोजाङै मोजां रायदान फोसावजायो बा बिथांमोनहा बे रायदाननि गेजेरजोंनो मोजाङै मोजां न' फारसे फैफिननो हायो बा न' फारसे मोनफैयो आरो बिसि फिसाफोरजों, बिमा बिफाफोरजों न'खरसेयावनो थानानै ग्रें ग्रें रायजो जाफैनो हायो। बिनि थाखाय इसोरनि खाथियाव 1 मिनिटब्लाबो आखाइ खबजोबनानै जाहाथे आर'ज गाबो बिथांमोननि थाखाय, जाहाथे बिथांमोनहा उदां अख्राङाव फैनो हायो। बिनि थाखाय आङो बयखौबो खावलायबाय। दा बेखिनियानो रायजोफोर, जाहाथे नोंथांमोना बेखौ 1 मिनिटनि थाखायबाबो बावनानै थाङा 18 अक्ट'खौहाय, जाहाथे बिथांमोननि रायदान फोसावजानाया मोजाङै मोजां फोसावजाजोबो आरो मोजाङै मोजां जाखिनि जेलाव दङ बे बिथांमोनहा मोजाङै मोजां गबोयो। बिनि थाखाय आखाइ खबजोबनानै खनसे आर'ज गाबनानै होबानो जाबाय रायजोफोर। दा बेखिनिखौनो आं खावलायबाय रायजोफोर। भिडिअखौबो आं बेखिनियावनो दोनथ'बाय। स' थेंक इउ फर वाचिं। जय बर' हारि।